le. Janganlah, begini hinggau dengan lah Fajang. Deh kai, Bawa sini deh ini. benar. Nunggu, begini marah. Begini sudah. Dalah emang थांनो? Sini, nenglah bawa थांनो. आंबो थांनिथ'. बिदिब्लालाय जमानो सुटिंआव थांनो गोनां दंमोन थांलालै। नोंना माथो गैलाबालाय? माया? खारबायनो। नंगौना नङालाय? नंगौ। सासा, माला? आं दहाय फुङावसो खोनादों। खारमारबाय? सासा नंगौना नङाबा? माया माबे खारनो? हा? हिन्जावा खारबायनो गैयानो थाइसेबो फैसायानो मायावथो खोनायोब्रा नोंसोरलाय दै जायालाय सिदो खोथिया फुवाखैना देग्लाय? गैया दङ नालाय खोनानायखायसो बुंदोब्रा नामा नङा दा नामा फाय जों थांबानो ससे फाय थांनोबा लोंनो थाइ साला फाय गैया नालाय नायाबो गैलाब्ला मोजां मोननायाबो गैलाब्ला गोदान गोसो थोनानै मा जाबावनो हट मजा फैनो जाबाथायलाय दाउखा गारां लानानै होद मालाय गैला डाइरेक्टर बाबु सेथा खामनोब्रा माथो खामनो गारजानाय नालाय हट सेथादा थ' सोरांनाव मोनगोन दा सोंलाय नै बेनाव सोंलाय रथ'लाय सोराव मोनगोनलै बे खनासेयाव दङ आं दासो जुमायनि देग्लाय मा मानसावखोब्रा थांफैयाबो फुदिंनासो गारलांबाय माथोलै आया औलै नोंसोरो समायाखै दै खोनागोन आंहा हाया बेसे नांगौ बेसेबां नांगौ जागोन दा बेसेसो ओइ मा लोङा बाज्रलाय दिनै थांनो नागिराखै न'आवनो माबा मायाबा बावनो फैथार नामा ओइ फाय जाना फाय एसां गोबाव थागोन ना द